ओरैनो देख्ला जानो नागिरदों बै खर' लान्थाया आबौआ आरो सेकेन्डआव दङ रेन्जार बाबु गांसो गोरलै हे एभ्रिवान गुड मर्निं टु अल माय डियार फ्रेन्ड नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहोना लाग्रोनाय जाबाय नैबे बिख्लोजों एकदम आमाय थुखोलजों आरोखि स' गाइस भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय था स्किप दा खालाम स्किप खालामबा खिन्थु नोंथांनि बिराद लस खहा जागोन एकदम डाइरेक्टआ हेलौ आदै मादैमोन माबोरै खबरफोरा मोजां ना दिनैना टपिकआ एसे आलादा दिनैना कन्टेन्टआ खिन्थु हयथ' थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना बुजिखाबाय हाग्रामा साग्रा माने गगे होनलायनाय माने हासु जानो नागिरदों देख्ला जानो नागिरदों थ' नोंथांमोना सुरुबात खालामसै ससे स्क्रिप्टखौ नायना लाग्रोदो आरोखि माबायदि फैगोन ना हाग्रामा सारा मा मोनखांबाय थादों बे ससियेल मिडियाआव हौवाफोरखौ हिनजाव गदाय लानो होनो देख्लाजोबगोन नै लान्थाथायाव होन बे लागाव मालाय लाग्राफ्रा खथ' खुसि मोनदों नोंसा आरो माबा देख्लानोसो नागिरदों खम खस्थ' मोनगोन बिस्रा खानाय गैया मा गैया थोस बिदिखौ जालाबाय मानसिखौ आद्रिनो आइयैलै थोस आलाय सिलाय जाबा मोजां मोनसै बिहारि जालायबा नांलाय खमलाय गावहाबो गरमसोबा आसोला ओंखायनो बिदि बुंदोंब्रा गावहाबो लाग्राखाबा ओंखायनो सोलो होदोंब्रा लाग्राफोरखौ मालाय सोर फैनो नै गगे हाख्लाबजोबगोन हास्रोजोबगोन मा दं मा गैया हाख्लाबजोबगोन दे नाङि बे अदरकारि बुस्थुफोरखौ डिस्टार्ब खालामग्रा जिनिसफोरखौ हाख्लाबबानो जाबाय मोजां बुस्थुफोरखौ दाख्लाब आरोखि बुजिखाबाय नोंथांमोना आरो बेयाव आरो सोरखौ मा बुजायनो दानि दिनावलाय नङा होमबा दाना फैदो मेन एकदमबारे अरिजिनेल टपिकआव आरोखि स' गाइस नोंथांमोना एकदम खोनासंलांनो हागोन मादैया जेरैबायदि रुफोरखौ गाबदों माने एकदमबारे बिखायाव एकदमबारे गो नांलायदों आरो एकदम जाथि हारिनि माबा मोनसे ओरैबायदि माबा जाना दङ ओरैबायदि खैफोदनि गेजेराव माने हिनजाव गोदाय लानासो थेलेब थादों आरोखि आदै रेन्जार बाबु गरमा गाजोला आंनि नामा पुरबि बसुमतारी आं चिरां डिस्ट्रिक्टनि सामथाइबारि गामिनि ओमफ्राय नैयाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं हाबा जाफैदोंमोन ललितपुर उदालगुरि बिनि न' असेया माबायाव बालिस्टा गामिमोन ओमफ्राय नै उदालगुरि माबायाव डिमाकुसियाव आं थायो ललित बर'जों आं हाबा जादोंमोन बियो फरेस्ट डेपुटि रेन्जार खामानि मावोमोन दा बियो फैया 8 माससो जाबाय बियो फैया न'आव फैया 8 मास 10 माससो जाबाय बियो न'आव फैया फैसाबो बियो गरसेबो हरा बियो दस्रा हिनजावजोंसो थाबाय थायो दा गथ' गथायनि थाखाय बियो फैसा गरसेबो हरा स्कुलावबो आङो स्कुल फिसफोर मोनसेबो होनो हायाखै आङो स्कुलावबो गासैबो पेन्डिं जाजोबना दङ दिनै 8 माससो 10 माससो जालांबाय बियो फैसा गरसेबो हरा बियो खबरबो लाहरा फन नाम्बारबो जेबो गैला बिदिया मालायनि फन नाम्बारजों बियो फन हरो आरो जोंनो फन हरदोंबाथाय ब्लक खालामना दोनखायो नट रिचेबल खालामना दोनखायो बियो मोनसेबो फन नाम्बारखौनो दोना बियो लादों गदाय लानानै गदाय सिगाङावहाय लायाखै होनना बुंबाय थादोंमोन बियो बिनिफ्राय दाथ' गथ'खौनो बामै गावनो बामबाय थायो बे ललितानो बामै मोसा पार्क सार्क गिदिं बियो मबाइलाव हगारगासिनो दङ सानैजों दाथ' बे हाबा जायाखैबो बुंनो हाला सिगाङावथ' हिनजावाबो थगायदोंमोन हिनजावाबो आरो सानै साथाम साब्रैजों हाबा जाखानाय हिनजावसो ओरैबायदि गाज्रि हिनजावजों बियो लोगो मोनहैदों बियो बे हिनजावा खालि थाखानि थाखाय माने फैसानि थाखाय खैजोनबा मानसि हाबा खालामनो हागोन बे हिनजावा फैसानि थाखायनो हाबा खालामो बियो दा बेजों गथ' लानानै बेजोंनो दंगासिनो दङ जानांगौ थादोंबाबो बियो गथ' गथायनो फैसा थाखा हरोमोनबा आं सिरियै थागौमोन नाथाय बे गरसेबो फैसा थाखा हरा बे जोंनो जों माबायदि खस्थ'यै आङो गथ' सानैखौ लानानै थांनानै दङ आङो आगोलाव बेबायदि सोमोन्दो गैयैयाव नोंथांमोननि न'खरा माबायदिमोन ओरैबायदि मोजांमोन जों नांलाय खमलाय सानसेबो जाफेराखैमोन बियो गथ'खौबो ओरैबायदि अनोमोन बियो आरो फरायनाय मानायखौ बियो इम्परटेन्ट खालामोमोन गथ'खौ मोजां फोरों नों जेरावबो माबा नाङा नों हाबनाङा मानाङा होनना बुङोमोन बियो जेरावबो नों हाबनाङा गथ'खौल' नों नायबाय था फोरोंबाय था नोङो आंनो बाहेरायाव थाखाय नों साख्रि बाख्रि मावनाङा होननानै बुंबाय थायोमोन बिनि थाखाय आं सानोमोन इडुकेसना बिनि थाखाय इम्परटेन्ट होननानै नाथाय दा मा जालांखो आं मिथिस' हाया बिखौ दिनै गथ' गथाय फोरोंनो थाखाय बियो गरसेबो फैसा थाखा हराखै बियो
दा मा बुंनो सानो जायबायदि महिलाया दिनै नोंथांनि न'खरखौ सिफायबाय बे महिलाखौ नोंथाङा सिनायो नामा बबेनि सिनायजोबो आं बेखौ बेथ' वान्टेड जोंनि जायगायाव वान्टेड बेयो गिदिंनो हाया बे क'क्राझार बङाइगाव बायदियाव बेयो गिदिंफैदों बेयो साननैसो खुला खुलि बे गावनो माबा जागोन बेयो एक्सन लाजागोन बे बयबो सिनायजोबनाय बे खैजोन मानसिजों हाबा जानाय मानसि बियो साब्रै साबासो जाबाय बियो हाबा जानाया आं नामबो लानो हायो दिनै मा नाम बिथांना बिथांनि बे हिनजावनि नामा गुन्दिनि नामा मार्जिथा गुन्दि मार्जिथा माने बुथारनानै गाव देरहानाय मालायखौ बुथारनानै देरहाग्रा मानसि बियो रायखसि हिनजाव बे फैसा थाखा जाजोबनानै खुसेर साबा बायदि सेबजोबनानै गारना होगोन बे हौवाखौ दा मा बुंनो सानो जुदि नोंथांनि हौवाया थारैनो नोंथांखौ खबर लायाब्ला माबाफोर अफिस कासारनि थ्रुयै राहा लागोन सानदों नामा आंथ' सिरियै थाया बेयो साजा मोननांगौ बेयो दायनिगिरि बेबो साजा मोननांगौ आरो हिनजावाबो साजा मोननांगौ गासै सानैबो साजा मोननांगौ बे हिनजावनि थाखाय बेबायदि जादोंना बियो बेहाबो हिनजावाबो साजा मोननांगौ आरो हौवायाबो साजा मोननांगौ आं खारगासिनो दङ आयेनजोंबो बियो साजा मोनगोन जिहेतु नोंथांनि फिसाइया उदाय लादों बा बिथाङा हाबा जाबाय नोंथांखौ गारनानै 9 मास बिथाङा न'आव फैयाखै बे समावहाय बिथांनिफ्राय मा लुबैयो नोंथाङा दायो ललितनिफ्राय मा लुबैयो नोंथां बेयो फैसा थाखा जुदि बियो बेयाव नुजाफैनो हालाबा फैसा थाखाफोरखौ आंनि राइट्सखौ बियो होफैनांगौ आरो न' बां जेसेबां सम्पति दं बियो आंनो लिरना होफैनांगौ बे बिथिंबो आं खोनानाय मथे बियो बङाइगावआव हा बायनानै बियो टाउनावनो हा बायनानै बियो न'खौ लुबाय बियो दाखालिसो बावैसो हिनजावानो न'आ जाजेनबाय होननानै न'आ कालार सालार होआखै खिन्थु न'आ जाजेनबाय होननानै हगारदों हिनजावा आंनि सिगाङावनो आं खोनाखादों बेयो हा बायनो सोंनाय मानाय बहुत मानसिया खोन्थादों आरो हा बायनायखौबो खिन्थादों हा बायबाय बियो होननानै बयबो खिन्थादों ओमफ्राय न' बांबो लुबाय बियो बिनिखायनो बेयाव थानाय न' बांखौ बियो जोंनि नामाव होफैनांगौ गथ' गथायनि नामाव होफैनांगौ बियो आरो बे आंनि राइट्स बियो धर्मा सेलारि खावसे खालामनाय बेखौ खालामना होफैनांगौ नङाबा आं आयेननि हेफाजाबैबो आं खारगासिनो दङ बे गाव गोसो जानानैथ' फैया गाव गोसो जानानैनो बे हिनजावखौ लाहैबाय गोसो जानानै फैनानै होफैनो हायोमोन बे खिन्थु मानो होफैयाखै बेलाय दिनै ससियेल मिडियायावहाय बेबायदि बुङोब्ला मा प्रमान दङ बा मा नुखो बिथाङा होननानै नोंथांनिसिम ब्लेम फैगोन थ' नोंथांनाव साइन्टिफिक प्रुफआव दङ ना गासिबो प्रुफ दंजोबखायो मा प्रुफ दङ नोंथांनाव फट' दङ फट' एगारबाय थायो बियो गथ' बामनानै बेनिफ्राय सिन्दुर थुनानै बिसोर गिदिंबाय थायो जमा फट'आव ससियेल मिडियायाव हगारबाय थायो आरो दाथ' बे हिनजावाबो न'आव थांला बिमायाबो सारेन्डार जानायसो मा खालामो होननानै बिसोरनि न'आव गामियाव मिटिं जादोंमोन बे बारे मिस्टेक खालामबाय थानायनि थाखाय गामिनि मानसिफोरा बे हिनजावखौ बयकट खालामबाय बियो गामियाव थांनो हाला बेवहाय गामिनि मानसिफोरा सोंदोंमोन नालाय बिमानियाव बेयाव बिमाया होनदों आं मिथिया जेबो मिथिया आङो बुथारो ना मायो बुथारदो जेबो मिथिया आं बादाखौनो होनो हाया नोंसोर मा खालामदो होननानै सारेन्डार खालामदों बेयाव गामिनि डिसिसना जाहैबाय माने बे हिनजावा न'आव हाबनो हाला बियो मा होनो आजिखालिनि जुगाव लालाय होनलाया आरो बेना हिनजाव गिबिना माने फिसाजोबो दङ माने गिदिरानो जाखाबाय ओमफ्राय आरो सेकेन्डआव दा माने खारनानै दा बङाइ नामायावबा न' लुलायबावबायसोनो आसोला माहाजोन जाबा बेफोरबायदि जामार नामासै नागिरलाबायो नामासै माबा माबिफोरखौलाय एसे बांसिन सोरना गोदै सोरना गोबाब आयौ मा जाबावगोन दुनिया आरो न'खराव बियो माने फैसाबो हरला जाहैदों आरोखि माने मादैनो गथ' गथाय फरायनाय गिदिर फरायनाय गथ' गथायबो दङ बेना आरो दा थांना माने गोदान दैगारहैबावबाय माने सासे मोनबावबायसोनो आसोला आदैया काजोला रेन्जार बाबु गरमा नायदोंबा दुखु मोना आदै दुखु मोना डाइरेक्ट आं बुंखायो नोङो एसे साननांगौमोन आरोखि बेफोरबायदि बुस्थुफोरा सब एखे मादैनाबो एखेमोन सिगां गोदो नोङो गोदान समाव मिथिबाय दा नैबे लाग्रानाबो बे बुरिबा जाम्बा बे एखेयानो जाफिनगोन नों जेरै मादैनिखौ मोन्दों बेबायदिनो एखे जागोन नों दा लानाय बुस्थुआ जिनिसाबो मिथिबाय एसे साननांगौलै न'खरफोरखौ आदै भिडिअखौ नायदोंबा दुखु मोनाबो लाब गैया जों खिन्थु थब्लं बखिग्रा मानसिखा मिथिबाय थ' दुखु नांदों आरोना जाथिया हारिया फारसेथिं ओरैबायदि अलखदाव गोलैना दङ टेनसनाव गोलैना दङ नोंथाङा एकदमबारे माने गरम बुस्थु गरम माल नागिरनासो माने
गोजान जायगायाव माने सेटेल जाबाय आरोखि थोस फाग्ला बेफोरबायदि जायो ओरैबायदि रुखु रुखु गाबदों माने नोंथांमोना जायफोर आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार नोंथांमोन जायफोर नायदों माने ओरैबायदि दुखु मोनगोन नोंथांमोनाबो थोस माने एकदम बुंनोनो रावानो गैया माने बिखायाव गोरबोआव आरोखि मादैनि आं जन्थु दुखुखौ नुनानै फाग्ला गाजोला रेन्जार बाबुआ साख्रिखौ मावदों होननानै बेफोरबायदि फैसा थाखा थाबा मालाय बिदि हिनजावखौ हाजार बाय हाजार लानो हायो नामा नैबे आं फार्स्टआव स्क्रिप्ट होनायखौ नुदों दा नोंथांमोना बे गगे गगे होनलायनाय लागायजाबासो गम मोनगोन नोंबो आरो मादै हगारथारनाङा बे लंफटखौ सुदुरखौ एकदम बबेनि हिनजाव गोदै लाग्रा बियो कालाना दा बलिना दा गाजोला गरमा लागावनांगौ बेखौ सुदुरखौ आरो जायफोर बिनि फिसालाफोर एकदम थांना दांखावहैथार आरो भिडिअखौ नोंथांमोना नायनो हागोन आं भिडिअखौ स्क्रिनाव एकदमबारे टटेलि फ्रि एकदमबारे प्ले खालामनो हागोन नायनो हागोन नोंथांमोना नायनाला माबायदि नांदों बेबायदि बर' जातिनि अलखद समाव दुखु खैफोदनि समावनो एकदमबारे हिनजाव गोदाय लालायनायखौ नोंथांमोना नायनानै एसेबाबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थालां जाहाथे गोसोआ आङो गोजोनगोन आरोखि माबायदि मोनदों आदै गाजोल गरमनि भिडिअखौ नायनानै बाय बाय